थांनाय देवबारे 3टा बाजियावहाय बिनि बिसाजोआ न'निफ्राय बहाबा गोमानानै दङ आरो लोगोसे बिजोंनो लोगोसे सासे गथ' दंबावो बिनि मुङा जाबाय आलायस्रि बर' दा बिथांमोनखौ बहा थांदों बहा थाङाखै दिनै रावबो मिथिनो हायाखै खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ नैबे जाबाय नयन ब्रह्म आदा बिथां नोंथांमोना बिथांखौ सिनायखायो बिथाङा गेजेर गेजेर फेसबुकाव माने इन्टारटेनमेन्ट खालामबाय थायो थ' बिथांनिनो फिसाजो सनिया ब्रह्म आरो बिनिनो लोगो आलायस्रि बर' बिसोर सानैया दायो माने न'आव गैया होननानै बुंदों थ' मिथिनो मोननाय बायदिब्ला सनिया ब्रह्मआ गावनि लोगो आलायस्रिखौ न'आव दोननो थांनायावनो माने बिसोर सानैया दासिमबो माने न'आव गैया होननानै बुंदों थ' बिनि सोमोन्दै आदा रितुन खाख्लारिया माने मोजाङै डिटेल्स होदों आरो बेखौ जाहाथे सोरबाफोर जुदि नुयोब्ला बै होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव जाहाथे कल खालामनानै खोन्थायो बेखौ खावलायबाय नोंथांमोनखौ थ' आदा रितुन खाख्लारिया मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो खुलुमबाय लोगोफोर very important मोनसे भिडिअ लानानै आं नोंथांमोननि गेजेराव आखाइ खबजबनानै आं गुरै खावलायदों बे भिडिअखौ जायानो नायदों नोंथांमोना बे भिडिअखौ गावजों गाव रानलायलायदो जाहाथे नोंथांमोननि बेबायदि फिसा हेफाजाबनि गेजेरजों माखासे दुखुआव थानाय न'खरफोरा जेन सहाय मोननो हायो माखासे दुखुआव थानाय न'खरफोरा जेन सान्थि मोननो हायो गुरैयै खावलायहरदों नोंथांमोना नैबेखौ सिनायो नङा होमबा ना नयन ब्रह्म बिथाङा जोंनो लागै फेसबुकाव भिडिअ बायदिसिना लानानै फैयो जोंखौ मिनिहोयो एन्टारटेनमेन्ट लाबोयो आरो मालाबा समाव बेबायदिनो जि मोनो बेखौनो बिथाङा लानानै फैयो दा खोथाया जाहैबाय दिनै नयन ब्रह्मआ गावनि बिसिजों लोगोसे गोबां दुखुआव दङ गोबां सिन्था खालामदों जानाय लोंनाय गैयि बेबायदि अबस्थायाव दङ मानोना बिनि न'खराव दिनै गोबां दुखुआ साग्लोबदों दुखुनि जोमैया बिनि न'खराव साग्लोबनानै फैदों बिथांमोना ना जानो ना लोंनो ना उन्दुनो सान हर मेगनाव मोदै बेबायदि जानानै दं दा खोथाया जाहैबाय थांनाय देवबारे 3टा बाजियावहाय बिनि बिसाजोआ न'निफ्राय बहाबा गोमानानै दङ दा बिथांमोनखौ बहा थांदों बहा थाङाखै दिनै रावबो मिथिनो हायाखै दा बेनिखायनो नैबे बिनि बिसाजो सनिया ब्रह्म बेखौ ददे होननानैबो बुङो बेयावखायनो नैबे सनिया ब्रह्म जाया नयन ब्रह्मनि फिसाजो बिथांखौहाय नागिरनायाव बयबो हेफाजाब खालामदो बिथांखौ नोंथांमोना स्क्रिनाव होखाबाय थानाय नम्बरावहाय जुदि नुयोब्ला कल हरबानो जाबाय जाहाथे बे सनिया ब्रह्म आरो लोगोसे बिजोंनो लोगोसे सासे गथ' दंबावो बिनि मुङा जाबाय आलायस्रि बर' बिनि बिफानि मुङा जाबाय बिजय बर' आरो बिमानि मुङा जाबाय मालती बर' आरो बियो बिनि गामिया जाहैबाय पलासपारा लावदांगि सेन्टारनि पलासपारा गामिनि बेबो ढेकियाजुलिनियानो दा नैबे आलायस्रिखौ दोननो होननानै देवबार दिनावहाय थांदोंमोन स्क्रिनाव होखाबाय थादों आङो नैबे आलायस्रि आरो सनिया ब्रह्म बिसोर सानैखौहाय नैबे आलायस्रि बर'खौ न'आव दोननो थांनो होननानै थांनायावनो मा जादों बिसोर सानैया न'निफ्राय गोमादों दा बेवहायनो आं खावलायदों जोंनि रायजो राजा नोंथांमोन जोंहा ब्रादार नयन ब्रह्मआ गोबां टेनसनाव दङ लोगोसे बिजय बर' आरो मालती बर' जाया आलायस्रि बर'नि बिमा बिफा बिसोरबो गोबां दुखुआव दङ दा बेवहायनो आं खावलायदों बयबो रायजो राजाखौहाय जे नोंथांमोना बे सानै गथ'खौ नागिरनायाव हेफाजाब खालामो आरो बे भिडिअखौ गावजों गाव रानलायो जेरावखि नुवा मानो बे स्क्रिनाव होखाबाय थानाय नाम्बारावहाय नोंसोरो कल खालाम जाहाथे बे न'खर मोननैया सान्थि आरो गोजोननायखौ मोननो हायो नोंथांमोननि फिसा हेफाजाबनि गेजेरजों बे गंनै न'खराव सान्थिया जेन फैफिनो